1960 मायथाइनि 21 फेब्रुवारि, दान सोरां अखोराङाव मानिबा इसारा होदों। जोमैफ्रा गेलेदों, सोगोमखांदों, सम सम मोफ्लामदों। हा सिंखावना सोरबा जोहोलाव फैनायनि इसारा होदों। आय' सासे खुदियानि गाबनाय खोनामारदों। नंमारगौ, जोनोम मोनदों सासे उन्दैसा। जोनोमगिरि तरालि दैमारि, रेमारेन्ड स्टेफेन दैमारिया खुसिनि मोदैजों लाबाय बोजबना। सख्ल' बख्ल' अन्थाव बाथाव बिमाया अन्नायजों दोनबाय मुंखौ बिनि नाब्ला। देर देखोन देरबोबाय, न'खरनि सास्नि बिदाफोर आरो बिब' लीलाबतीखौ लाफानानै साथाम बिब'फोरनि अन्नायाव लासै लासै देरबोना गावबो गेलेहोबाय बिनानाव अनजालिखौ। जोंथि माथि हाथरखि बायदि दाद जांगिला देरबाय लावबाय, महराबो हायनासिन जौसेनि गेजेराव। उन्दै बैसोनिफ्रायनो हारिनि थाखाय माबा मोनसे मावनो अरायबो बिखा ख्लाब ख्लाब मोनग्रा रन्जन दैमारिया 1983 मायथाइयाव जोनोम होबाय यां बर' नेशनेलिस्ट एस'सियेसन। आरो रन्जन दैमारिनिफ्राय जायो रनसायग्रा नाब्ला दैमारि। 1986 मायथाइयाव पलिटिकेल साइन्सआव एम ए बिमुं लायो। सानै हयै जेब्लाबो सैथो बुंग्रा आरो मावग्रा, थिर बायदि खोथा बुंग्राखायनो बिफाजों जोबोद फोथायजायोमोन बियो। जानायाव लोंनायाव, मावनायाव दांनायाव, न'आव बारियाव दुब्लियाव, जेरावनो मानसि थाफायो बेयावनो हारिनिल' खोथा बुंग्रा बियो। जोंब्लाव माब्लाव गोजौ थाखोनि बर' हारि दानायनि सिमां नुग्रा रन्जन दैमारिखौ बिफा स्टिफेन दैमारिया मुं दोनदोंमोन बर'नि राजा। माहारिनि जेंनाखौ नुनानै थानो हाया बि, सोरगिदिं नुबाय नसुंनि सुथुरजों सोबख'जानाय। आंगोनाव सोंबाय, लोगोजों रायज्लायबाय, गावनि राव हारिमुखौ खोन्था खालामथारनांगौ सानबाय। नेनानै नगर बर'नि जारिमिनारि सान 1986 इंराजि मायथाइ। थारैनो माहारिनि जेंनाखौ नुनानै थानो हायै जायो। सोरगिदिं गुबुनजों गादब जानाय, सोबख' जानाय, नासय जानायखौ नुनानै मेगन मोदै बोहैबाय, गोरबोआव अर जोंबाय, बिखाया खामग्लिबाय। राहा नागिरनानै आंगोनाव सोंबाय, लोगो लेवाजों सावरायबाय आरो बर' हारिखौ उदां खालामनानै गासै मोनथायखौ मोनफुंहोनो गावनि हा सिनायथि राव हारिमुखौ खोमथा खालामनो हाथियारजों सोमावसारनो सत बान्सा लायो। 1986 मायथाइनि 3 अक्ट'बर, जारिमिनारि सान। माब्लाबाबो खोनाफेरै सानफेरै आन्डारग्राउन्ड आफाद बर' सिकिउरिटि फर्स जोनोम होयो गावनिनो जोनोम गामि अदला खासिबारियाव। बर' सिकिउरिटि फर्स थामहिनबा बिएसएफ। सोरखारा बागदावखाङो। जै बिएसएफनि जै, बर' हारिनि जै, बर' हारिनि। बोथोर थांबाय खोन्दो खोन्दो, बोसोर थांबाय हालो दैलो। नायफिननाय गैलिया, सिमांखौ मोगथां खालामनायनि सम बेनो। गोदान गोदान थांखि, गावसोरखौ गोहो गोरा खालामनायनि। गावग्रा बेरफुग्रा बांहोनो हमो धीरेन गबिन्द जाबदा बेंगा, बोहैथि खौला मेरगा बिदाय, जाब्रां आरो बाथा। गिनो जेननो उनफिननो रोङै बर'नि रैखाथि हानजा, दाद जांगिला जोहोलावफोरा उन सिगां बिबान लाना जाबाय साखा फारा। बर'लेण्ड न'खर सोरजिनायनि सिमां नुबायब्ला। गिनाय जेननाय उनफिननो रोङै बर'नि रैखाथि हानजा। दा जांगिला जोहोलावफोरा उन सिगां बिबान लाना जाबाय साखा फारा, बर'लेण्ड न'खर सोरजिनायनि सिमां नुबायब्ला। उन सिगां बिबान लाना जाबाय साखा फारा, बर'लेण्ड न'खर सोरजिनायनि सिमां नुबायब्ला। 1994 मायथाइ 25 नभेम्बर, जायगा चिरां जिल्लानि बरफोथार गामि। बर'नि नैथि जारिमिनारि सान। बर' सिकिउरिटि फ'र्स एबा बिएसएफखौ मुं सोलायनानै गोदान मुं होनाय जायो National Democratic Front of Bodoland एबा एनडिएफबि। न' बां नागारनानै बुहुमनि दाब दाब जायगायाव सोलोंथाइ लाहैबाय। गिख्रंथाव जाथायफोरजों सुथुरफोर आरो सोरखारनो मेगन गोजा दिन्थिबाय। दुलाराय बर' रायजो राजाया अन्नानै बोजबना लाबाय, थानो जानो जायगा होबाय, गोरबो बिखाजों नोंसोरखौ खुलुमबाय, जायनि थाखाय भारत आरो आसाम सोरखारा गाज्रि नोजोरजों नायबाय। 1993 मायथाइनि 27 एप्रिल हर गेजेराव रन्जन दैमारिनि बिनानाव अन्जालि दैमारि आरो बिदा सुबद दैमारिखौ आसाम पुलिसफ्रा उदखारिनि फाव लानानै किडनेप खालामो। उनाव दोनखुमानो हायैलाय टादा मुंनि गोसोम आयेननि बेन्दोंआव 6 दाननिख्रुइबो बांसिन सम जोबथेसालियाव दोनो। बेजोंबो थोनाय मोनाखसै मेगन गोसा सोरखारा। रन्जन दैमारिखौ साजा होनो हायैनि बिनि न'आवनो 2000 मायथाइनि 14 आगस्ट हराव भारतनि सोरखारि रौनियाफ्रा बमा बेरफ्रुहोयो। बे जाथायाव बिमा तरालिया थैयाखिसैब्लाबो अराय सम बेंगि जानानै थालाङो। आरोबाव 2010 मायथाइनि 4 जानुवारि मोनाबिलि समाव बिब' लीलाबती दैमारिखौ सुथुरफ्रा न'आवनो गावथारलाङो। उदांस्रिनि सिमां नुनानै बर'लेण्डनि महरखौ मोगथाङाव नायनो लुबैनानै मोदै हुगार हुगार थादोंमोन न'खरनि गासैबो सहायनानै, बिसोरनि सिमाङा मोगथाङाव महर मोनथों साननानै। उन्दुनाय जानाय जिरायनाया देरसिन नङा, सोर बहा दं सांग्रां जा, उनफिननो नाङा, फासयनो नाङा, सिगांजों दावखोबाय था। गाज्रिखौ फोजोबना लाखा, माहारिखौ फोसाबनायाव गोनांथि जादोंब्ला सम सम साजा होनाया जेबो नङा। खार, होसो, सिखोमा आरो दावखो। Let us die for Boro nation, but let not Boro nation die for us. नों बर' हारिनि थाखाय थै, नाथाय बर' हारिया नोंनि थाखाय दा थैथों। No Bodoland! No rest, no rest. जय बर' हारिनि जय रन्जन दैमारिनि। बिथोन फैबाय भारत सोरखारनि एनडिएफबिखौ फोजोबस्रांनायनि। गामि गामि न'खर न'खर। साखाथिनि रायजो हादोर जेरावबो आर्मि पुलिस साग्लोबजोब्बाय। सोरखौबा गावथारबाय, लेंग्रा खंगा जाबाय, सोरखौबा हमबाय, सोरखौबा जिनाहारि खालामबाय। सुबुं मोनथाया बोलि होजाना सेव हांगार जाबाय। बेबादिनो 2003 मायथाइयाव भारत सोरखारा भुटानाव खालामनाय अल क्लियार अपारेशनाव गोमानानै थाबाय बिर जोहोलाव इरागदाव, हाब्रां आरो फोजौखां। 2010 मायथाइनि 30 एप्रिल बर'नि थाखाय सुनि मायथाइ। ओइखालिनो बांलादेशनि धाका नोगोराव रन्जन दैमारिया हमजायो। खास्रि बिस्रि आथिं आखाइ खाख्रब जानानै लाबोजाबाय भारत हादोराव। सिमां मोगथां सुथुरनि बेंखनाव आगान होफैबाय गावनि जोनोम हादोराव। बेसेबा बोसोरनि उनाव सोरबा सारेन्डार, सोरबा सिसफायार, सोरबा थाथ'बाय, सोरबाबा जुजिलांफिनबाय। गोहो गोलोन्दां नङा दावहारु जोंनि, थांखि दं बर'लेण्ड सोरजिनायनि। सावरायग्रा फेरेंगा बिदाय बाथा, माहारिनि अलखद समाव ग्रिद गसंफिनबाय। बोथोर सोलायबाय, बारहुंखा सारन्थाइ गोबां बारलांबाय। बर'नि अख्राङाव सोराङा नुजाया जाबाय। मा खालामनो बोरै थांनो सानफिननो हमबाय। हाग्रामा ब्रह्म, बिश्वजित, चन्दन अन्जालि, इउबिपिअ बर'नि आफाद आरो दैदेनगिरिफोर। नाजाबाय बिसोरखौ सावरायनायाव लाबोनो, आर'ज गाबाय बयबो गसाइनाव। बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनो। बोसोरसे दान मोनसे सानसे थाङो आरो जोबलाङो। बिएसि बिटिसि गोरोबथानि उनाव माब्ला जागोन मा बेलाय थामथि गोरोबथा? आय' हरखाब खोनाबाय मा गोमोथाव रादाब बेलाय। भारत सोरखारनि नखर मन्त्रि अमित शाहखौ साखि लाना सागान होदों बर'नि फारि फारि दैदेनगिरि। प्रमद लरेन्स, रन्जन गोबिन्द, धीरेन सावरायग्रा, कुमार सञ्जय, सत्येन्द्र जयन्त, सर्बानन्द हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि। जामारबाय हिस्टरिक थामथि बर' गोरोबथा, थासिगोन रैखाथि हारिमु राव राजखान्थि। लिरनाय थासिगोन सना हांखोजों 2020 मायथाइ 27 जानुवारि, 27 जानुवारि, 27 जानुवारि।